खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 जुन रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा सुथुर जालायना दंब्ला गोरोबलायफिननो हागौ, सुथुरा जामगोन। बृष राशि। नोंथाङा दिनैनि सानाव जोबोद जेंना जेंसि जाना जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। मिथुन राशि। नोंथांनि खामानिफोराव गुबुना बेरेखा होनो हागौ, खामानिखौ सांग्राङै मावनांगोन। कर्कट राशि। माबाफोर आनजादफोर होनाय दंब्ला दिनैनि सानाव उथ्रिसार जानो हागौ, खुसिनि सान। सिंह राशि। नोंथांनि नखराव गोबां जेंना जेंसि नुजानो हागौ, असान्थिजोंनो साना बारलांगोन। कन्या राशि। नोंथाङा गावनि रोंगौथि आरो खस्थ' खालामनायनि गेजेरजों जौगानो हागौ, मोजां सान। तुला राशि। नोंथाङा माबा गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि जाउनाव गावनि मुवाखौ खहा खालामना लानांनो हागौ। वृश्चिक राशि। गावनि मावनांगौ हाबाखौ फोजोबनायनि उनाव नोंथाङा शान्तियै थानो हागोन। धनु राशि। आसा खालामनानै थानाय माबाफोर मिजिं दंब्ला दिनैनि सानाव जाफुंसार जानो हागौ, मोजां सान। मकर राशि। नोंथाङा माबा जाहोननि थाखाय सोरजोंबा नांलायनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कुम्भ राशि। नोंथाङा गारि मटरजों हान्थियोब्ला बहाबाफोर सोगदावनो हागौ, सांग्राङै हान्थिनांगोन। आरो मीन राशि। गोबावनिफ्राय सोरजोंबा रागा जोंलायना दंब्ला दिनैनि सानाव गोरोबलायफिननो हागौ, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।